भारतनि बिसायख'थि आय'गा थांनाय 20 जुनाव जि समष्टि दाफामनाय जि मोनसे ड्राफ्ट माने खसरा दिहुननानै होबाय बिनि उनाव आसाम नाङैनो गोबां माखासे रिएक्शन माखासे थासारि जों नुनो मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बर'नि गुबुन गुबुन आफादफोर गासैबो बे बिथिंखौ लानानै जोङो पर्यालोचना खालामदों बेखौ नायफामफिनदों राजखान्थियारि जि मोनथायनि बाथ्रा आरो राजखान्थियारि जि जोंनि थामोनथानि बाथ्रा बेफोरखौ लानानै बर' माहारिया थांनाय गोलाव सम सोमावसारबोबाय बड'लेण्ड आलादा रायजोनि जि दाबि बे दाबियानो जाबाय राजखान्थियारि मोनथाय आरो गावखुंथाय आरो बेखौनो लानानै एबसु बिएलटि एनडिबि 34 बोसोराव आलादा रायजो राजखान्थियारि मोनथाय थामोनथानि बाथ्राखौ जोङो सोमावसारबोबाय गोबां जोंनि मुंख्लं जाबाय आरो बिनि उनाव जोङो बिएसि बिटिसि आरो दायो बिटिआर मोनबाय नैबे ड्राफ्ट खसरानि गेजेरजों जोङो थांनाय 26 निफ्राय 28 मार्चआव भारतनि बिसायख'थि आय'गा जेब्ला रेडिसन ब्लु गुवाहाटीआव फैदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो मेम'रेन्डाम होदोंमोन जे बिटिआरआव कटार्मिनास गावनि 6 सिडिउलनि सिङावनो ट्राइबेल आरो बर'फोरनि जि मोनसे थामोनथानि मोनसे रैखा कवच बे ओनसोलाव मोन 14 विधान सभा समष्टि एसेम्बलि कन्स्टिटुएन्सि आरो 2 लकसभा सीट दानांगौ होननानै जों दाबि होदोंमोन बे बिथिङाव जों नुबाय ड्राफ्टआव क'क्राझार लकसभा सीटखौ जोंनि जि दाबि दंमोन एसटि कन्टिनिउ खालामनांगौ बाहाल लाखिनांगौ बेखौ आय'गा दिनै मानिनानै बेखौ खालामनानै गेजेटिस लाखिबाय 14टा समष्टि जोङो दाबि होदोंमोन एडिशनेल मोनसे समष्टि होनानै दिनै 15टा खालामबाय बिनि थाखायबो जोङो गोजोननायखौ फोरमायदों नाथाय बेराफारसेथिं जों नुबाय जे 2 लकसभा समष्टि जों दानायनि जि दाबि होदोंमोन बेखौ जोंनि गासै बे 2 लकसभा दानायनि दाबिनि उदालगुरि जि लकसभा समष्टि दङमोन बे समष्टिखौ दाफुंनायनि बेलायाव बिथांमोना उल्था खालामनानै जोंखौ माने कमप्लिटलि जोंनि जि दाबिखौ डिप्राइभ आरो न'वेर खालामनानै दिनै बिथांमोना दरं मुंजों उदालगुरिनि 2 समष्टि गरेस्वर तामुलपुर रङिया कमलपुर आरो दरंनि 3 बयनिख्रुइबो देरसिन माने लकसभा सीट 11टा समष्टि लार्जेस्ट पपुलेशन लार्जेस्ट भटार बेयाव सोसननानै सोरनि लाब सोरनि माने माइलेज सोरनि टारगेट बेयाव खालामनो नागिरदों जोङो बुजियाखै आरो बेखौ लानानै दिनै उदालगुरियाव बर'नि माहारियारि आफादफोर बर' थुनलाइ आफाद ट्राइबेल संघ आबो प्राइमारि टिचार एस'सिएशन आरो जायफोर दिनै माने पलिटिकेलि कनसियास ससियेल लिडार रिटायार्ड सिनियर सिटिजेनफोरा ज' जानानै दिनै सावरायदों क'क्राझार लकसभा समष्टिनि सिङाव आरो विधान सभा समष्टिनि जिखिनि एरिया दङ बे पार्टखौ जोङो कमप्लिटलि सेक्युर दोननानै बिनि बायजोआव जि 2 विधान सभा समष्टि थाबाय बिटिसि बिटिआरनि सिङावनो 6 सिडिउलखौ बिथा खालामनानै जि मोनसे राजनीतिक जोंनि अधिकारनि बाथ्रा रिप्रेजेन्टेशननि बाथ्रा पलिटिकेल आइडेन्टिटी आरो पलिटिकेल मर्यादानि बाथ्रा भारतनि पार्लियामेन्टआव रिप्रेजेन्टेशन खालामनांगौनि थाखाय जोंनि माने भबिष्यतआ जोंनि आखायाव थायो जाहाथे जोङो रावनिबो आथिं हमनो गोनां जाया बे मोनसे बाथ्राखौ बिथा खालामनानैनो दिनै बेयाव सावरायनाय जादों आरो सावरायनायाव बयबो मतामत होदों जे साब डिभिजन लेभेलाव धरना प्रटेस्ट डेमनस्ट्रेशन जानांगौ जोंनि रिसेन्टमेन्ट जोंनि रिएक्शनखौ कमिसनसिम दैथायहरनांगौ आरो एसेम्बलि सेगमेन्ट जेराव जेराव दाबाय 2 एरिया बे लेभेलावबो धरना प्रटेस्ट डेमनस्ट्रेशन हाबाफारिया जानांगौ पाब्लिक मिटिंनि बाथ्रा बुंदों 11 जुलाइनि सिगां मोनसे बेयाव माने डिमान्ड कमिटि दानानै आरो बिनि गेजेरजों कोअर्डिनेशन मोनसे बानायनानै क्लेम्स एन्ड अबजेक्शनाव जोंनि रिसेन्टमेन्ट जोंनि जि दाबि बेखौ लाखिनांगौ आरो 20-21 जुलाइआव जि मोनसे टेन्टेटिभ डेट जोङो मिथिदों कमिसना जेब्ला फैगोन गुवाहाटीआव बेखौ माने रिप्रेजेन्टेशन होनांगौ बे बाथ्राखौ बयबो मतामत होदों आरो बे खोथाखौ लानानै सावरायनो लिंहरनाय बायदि आं बाहागो लाफैदों आरो बयनिबो मतामतखौ खोनासंगासिनो दङ
दा बे बेलायाव जोंनि जि राइट्सनि बाथ्रा बेखौ लानानै जों मालाबा कमप्रमाइज खालामनायाव गैया आरो जोंनि जि दाबि बे दाबिखौ जों प्लेस खालामगोन मानो होनना बुङोब्ला बर'फोरनि आन्दलनानो जाबाय सेल्फ डिटारमिनेसन आत्मनियन्त्रण पलिटिकेल राइट पलिटिकेल आइडेन्टिटि बड'फाया जि बाथ्राखौ बुंदों आरो बाखि आर्म्स जि रेभलिउसन जादोंमोन बेबो बिनिनो आरो जोंहा जुदि दिनैनो भबिष्यतआ गैयाब्ला उननि समाव भबिष्यतआ माने मोस्लेर जागोन दा बेखायनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिङावबो दिनै गोबां समस्थिफोरखौ दानफ्ले बोफ्ले खालामनाय जादों सनितपुर बिश्वनाथआव समस्ति ओनसोलनि बर' मानसिफोरखौ बोफ्ले बोफ्ले जोंखौ माइनरिटि खालामनाय जादों आरो बे बेलायाव गहपुरखौ एसटि बानायनांगौमोन दिनै बिथांमोना बानायाखै दिनै टिवा अट'नमास काउन्सिलनि सिङाव मरिगावखौ एसटि बानायनांगौमोन बानायाखै आरो बेफोर माखासे गोबां अबजेक्सन क्लेम्सफोरा जोंनियाव दङ जोङो 27 तारिखआव जुन दाननि एबसुनि जोङो एग्जिकिउटिभ मेल जोङो लिंदों जिल्लाफोरनिफ्राय जोङो बिथांमोननि रिसेन्टमेन्ट बिथांमोननि कमप्लेनखौ जों लागोन आरो कमिसननो जेब्ला बिथांमोना फैगोन आरो 11 जुलाइनि सिगां कमिसननो डिटेल जोंनि मेम'रेन्डामखौ जों साबमिट खालामगोन गोजोन्थों माने बर'नि जि माने राजखान्थि बेखौ माने फोजोबस्रांनायनि मोनसे राहा खालामदों डेफिनेटलि 1971 नि सेन्सासजों 1976 आव डिलिमिटेसन जादोंमोन प्राय जुदि नायोबा 50 बोसोरनि खाथि 2001 सननि सेन्सासजों 2008 आव द्राफ्ट ओंखारदोंमोन बे द्राफ्टआव उदालगुरि आरो क'क्राझार मोननैबो दङमोन खिन्थु दिनै जोङो नुबाय बे द्राफ्टआव उदालगुरि नामखौ सोलायनानै दरं होदों जोंनि दाबिया जाबाय जे उदालगुरि नामजोंनो लकसभा समस्ति जानांगौ जोङो मालायनि सिङाव थांनायनि बाथ्रा गैया आरो मेजरिटिया जिहेतु 6 मोनद' समस्ति बेयाव बबेखौबा दाजाबनानै जायफोरा जोंनि कालचार ससियेल गासैबो बिथिंजों गोरोबा बे मानसिफोरनि समस्तिखौ दाजाबनानै 6 सिडुल आरो नन 6 सिडुल मिक्स खालामनाया टटेलि बे माने कनस्टिटिउसनेलि भायलेसन जादों आरो डेम'क्रेटिक जि मोनसे प्रिन्सिपल दङ जि मोनसे भेलु दङ बे बिटिआरनि रायजो राजानि जि भेलु आरो बिथांमोननि जि एसपिरेसनखौ माने पलिटिकेल राइट्स एन्ड एसपिरेसनखौ कमप्लिटलि माने बेखौ सिमफायनाय आरो बेखौ आथिंजों माने गाखोमोरनाय जादों दा बेखायनो बे बाथ्राखौ लानानै जोङो कमप्रमाइज खालामनायाव गैया आरो जोंनि रिसेन्टमेन्ट जोंनि दाबिखौ जों लाखिगोन बिनि उनाव कमिसना मा रिप्लाय होयो कमिसना फाइनाल द्राफ्टखौ मा लाबोयो बे दुइसि आं बेखायनो बेखिनि बाथ्राखौ दिनै फोरमायबाय गोजोन्थों